सार्भिस प्रवाइडारनो सिलाय लानायनि अधिकारखौ सोर होआ? लोगोसे बिथांमोननो सार्भिस प्रवाइडारनो सिलायखौ गावनायनि अधिकारखौ सोरनिफ्राय मोना? दिनै डाइरेक्ट गावनो हायोब्ला बेनि थाखाय पावारा फैबायब्ला बिटिसिनि फरेस्ट डिपार्टमेन्टआव सार्भिस प्रवाइडारफोरनो पावारखौ गावनायनि थाखाय होबायब्ला डिसिनिफ्राय मानो इनकुवेरिखौ नांगौ? बेखौ आं बुङाखै, बिटिसिनि एमसिएलए बिथां देरहासात बसुमतारी सारा बुंदों। दिनै बेनि सोमोन्दैनो भिडिअ क्लिप होनानै सावरायगोन। गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि जिबि ब्लग चेनेलाव बरायग्रोबाय। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। जे नंगौबो दिनै मोनसे पारमानेन्ट नङै सार्भिस प्रवाइडारा आरो बिथांमोननि स्केलखौ नायनानैबो जे बिथांमोना मोनसे गभर्नमेन्टजों रिकगनाइज खालामजानाय मोनसे साख्रि पारमानेन्ट नङा। फरेस्टआव हाखौ संरैखाथि होनो थाखाय, सेफगार्ड होनो थाखाय हाग्रा ओनसोलखौ बिथांमोनखौ दानानै होदों। बे दाजानाय सार्भिस प्रवाइडारा जे थांनाय माखासे समाव बुख्रुब सुख्रुब गावथारनाय खामानिखौ मावदों। दा बेखौ लानानै देरहासात बसुमतारीया एमसिएलए बिथाङा सोंदों गोजां बोथोरनि एसेम्ब्लियाव। नंगौ, थारैनो साननो गोनां बाथ्रा, बिथांमोननो एनजिअनो सार्भिस प्रवाइडारनो इसिबां गोहोखौ सोर होखो? आरो दिनै गावनानै फिनिश खालामनांगौनि गोनांथि दंब्ला आजिर दिनाव मानु बन्दुक লৈ শুট কৰিব লগা যদি আছে তেতিয়াহ'লে ইয়াত ইনকুৱেৰি কৰাটো কোনো মিনিং নাই। जिन्दायै मानसिया गोथाङै थायोबासो इनकुवेरि खालामनानै ओरै फिथाइ मोनसे रिजाल्ट होनाया जोबोद गोनां। जायगायावनो शुट खालामबाय, साननो गोनां बाथ्रा। बेखौ प्रस्ताब दैखोदों बिपिएफनिफ्राय, जोबोद मोजां मोनदों। बिनिफ्राय एसेम्ब्लिया ओरैबायदि जादों, एकदमबारे जाय पावाराव थानायफोर खायसेथ' जिरायथेरलायबावाखै, थांलाय फैलाय एसे डिसिप्लिन खालामनांगौ। नेसनेलफोरनिखौ नुवाखै माबादि जायो। जिरायनानैनो हौ बुंहरनो हायो, गावनि जायगायाव थानानैनो बुंहरनो हायो। जेसेबां बुंनांगौ बुंनो हायो, रागा जोंनानैबो बुंनो हायो, खिन्थु सनमान हिसाबै आरो बुंनाया। दा ओमफ्राय बेफोरबादि गावजों गाव सोरांबानो फेरफाथिलायनाय, बादिनांलायबाय थानाय, 17 बोसोराव नों जाख्ल'दों आं जाख्ल'दों, जेबो मावाखै होनलायबाय थानानै हिसाब लालायबाय थानानै मा जानो? होदो, मावनानै होदो, रायजोफोरनो बास्तबाव देखायनानै होदो। न'खर थोजासे रोखोमनि सोलिनो हानाय बादि आसनिफोर लाबोना होदो। बास, बेखौनो लुबैयो रायजो राजाफ्रा। दिनै नोंथांमोना नैबे एसेम्ब्लियाव जानाय ससे भिडिअखौ नोंथांमोना नायलांबानो जाबाय। जोबनायाव कमेन्ट्स हरबानो जाबाय। फरेस्ट रिजार्भआव सोरबाया जुदि इलिगेलि हाबोब्ला बेखौ बबे आयेनजों बबे माबाजों बेखौ उत्तर होनायनि माबा दं, बेखौ आंनाव सानसुन। दा आं बेखौनो बुंगोन जे सोरखौबा सिदायै गुलि गावनायनि सोरहाबा अधिकार दङ। जुदि अधिकार दङब्ला अब्लालाय
क'क्राझारनि डिसिआ मानो बे इन्सिडेन्टनि सायाव इनकुवारि बहायखो? होमबाथ' इनकुवारि बहायनोनो नाङा। मानसिखौ सिदायै गावबानो जायो नामा? बहाय अधिकार मोनखो? फरेस्ट डिपार्टमेन्टआ बबेनिफ्राय अधिकार मोनखो? आरो आं नोंथांनि गेजेरजों आङो मोनसे खोथाखौ बुजिनो नाजादों। जिथु सार्भिस प्रभाइडार, बे सार्भिस प्रभाइडारनि जिथु वार्कारफोर बिथांमोना आर्म्स दांनो मोनो ना? सिलाइ दांनो मोनो ना मोना? बिदि मोनसे कड दं नामा? सिलाइ दांनो मोननाय आरो दांनो मोनैनि? माबोरै दांनो मोनखो? बे सार्भिस प्रभाइडारा 8,000 थाखानि फरेस्ट प्रटेक्शन फर्सनि मानसिया माबोरै सिलाइ दांनानै माबोरै गावनो मोनखो? जों बुङाखै जे सोरबा इलिगेलखौ सापर्ट खालामनांगौ, सोरबा इलिगेल मानसिखौ जोङो माने माबा होनांगौ। जों बुङाखै, जों बुंदों जे मोनसे इन्सिडेन्ट जाबाय। बे इन्सिडेन्टनि सायाव इनकुवारि रिपर्टखौ मोनोब्ला मोजांमोन। आरो आङो सन्मान सहकारे स्पिकारनि गेजेरजों बे रिपर्टखौ थाबैनो बिहरनानै जोंनो बयनोबो होयोब्ला मोजां। आं बेखौसो बुंदों। आरो बेहाय आंखौ माने मिसगाइड खालामो। आरो नोंथांनावनो नोंथांनि गेजेरनिफ्राय आं मोनसे क्लियार जानो लुबैबाय जे CSB नि हाइ कर्ट केस जायफोरो CSB मेम्बार चेयारमेन बिथांमोना केस होदों। इट इज इन्डिभिजुअल, इट इज नट रिलेटेड विथ द BCC गभर्नमेन्ट, इट इज नट रिलेटेड विथ द BPF पार्टी। BPF पार्टीनि माबा रिजल्युसन लानानै होदों नामा बे हाइ कर्ट केसखौलाय? निरेन्द्राया BPF नि CWC मेम्बार जानो हागौ। On advice of BPF political party, he has got lots of case. Itu PIL होदों बिथाङा केस होदों। It is individual rights. बिथांनि व्यक्तिगत अधिकार बियो। आरो बे अधिकारखौ लानानै बिथाङा जेनेबा CSB खौ डिसल्भ खालामबाय। नेक्स्ट क्वेश्चन आइबा লাগে স্যার বহুত ডাঙৰ এটা হেনা আছে। এইটো আৰু পুৰানা হৈ গ'ল। এইটোৰ ওপৰত আমাৰ ইয়ে ডাঙৰীয়া জবাব দিছে। আৰু এটা সম্পূৰ্ণ বাধা আছে। বহুত টাইম কৈছে আৰু এটা কুৱেশ্যন কিমান টাইম কৰিব ছাৰ? Honorable Speaker, बुंनो हानाय मोजां, स्पष्ट जानाय मोजां। बे सार नोंथाङा बुंनो होयोब्ला बुंगोन आरो बुंनो होआब्ला बुंनो होगासिनो नोंथांखौ बै बिथांमोनखौसो जिरायनो दोनो। नोंथांखौ बुंनो होगासिनो। दा बे CSB जिथु केस এই কেছটো হ'ল নিৰেন্দ্ৰাইসকলে দিছে। তেওঁ CSB মেম্বাৰ হয়, চেয়াৰমেনসকলে দিছে। ইট ইজ কনফাৰ্ম উইথ দ্য CSB কমিটি। এইটো BCC গভৰ্ণমেণ্টৰ লগত নহয়। BCC গভৰ্ণমেণ্টে ইয়াক এফিডেভিট দিয়াৰ নহয়। BCC গভৰ্ণমেণ্টে এইটো ৰিজলিউশ্যন এডপ্ট কৰি দিয়াৰ নহয়। বহি পেলাই এইটো কিবা এটা দিয়াৰ নহয়। আৰু এইটো দ্বিতীয় ৰাজনীতিৰ দলে কোনোবা এটা মিটিঙত एसे बुंबावनानै आं ओरैहाय स' भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।